हानि फाट्टानि थाखाय जों नांथाबनानै दंमोन। नांथाबै जों खस्थ' खालामनानै दिनैसिम माने जाफुंसार होनो हाबाय। दिनैनि दिना जोंनि थाखाय बिराद माने रंजानाय दिन। दा बयबो खुसि मोनदों, आंल' नङा। बेवहाय माने सानथ्र'नो हायि माने खुसिया बयनावबो दङ। दा बे खुसिनि गुबै जोंहा प्रमान पत्र मोननायानो जोंनि माने खुसिनि दिन। दा बेखौनो जोङो हास्थायनानै दंमोन। दा बिनि अनगायै आरो माथो बुंबावनो, बेनो आरो। सोरनि नाजानायाव जादों? खोनायाखै। नाजानाया गोबावसै, जेनेबा जोङो एफआरसि कमिटि बेवहाय दङ, नङा होमबा? एफआरसि कमिटि माखासे दङ। बे माखासे कमिटिया नांथाबबोगासिनो दङ गोबाव समनिफ्रायनो। दिनै फैयै दिनैसिम माने जाफुंफैबाय। बेनो धन्यबाद आरोखि। सरकाराबो माने बेवहाय मावफुंदों खामानिखौ, जों बेयाव गोजोननाय फैबाय। दानि सरकाराबो मावफुंदों, बेखौ जों गोजोननाय फैबाय। बिसोरबो मावाल'सिनो थायाखै, बेवहायनो जोंहा गोजोननाय फैबाय। माबायदि हेफाजाब होनो लुबैयो? बिराद धन्यबाद। बिराद मोजां जोंनि थाखाय दा जुगे संसार जानायनि थाखाय बे लेखाखौ होनो हाबाय बा मोनबाय जोङो। रायजो राजाया बेखौनो जों बिराद धन्यबाद साननानै लाबाय। प्रमद बर' सरकार दैदेननायनि माबायाव जों बेखौनो मोजां होनो सानो आरो। दाथ' जोंनि थाखाय दाबो सापर्ट दङ बे सारजोंनो। आगोलनिफ्राय जों बे सारजों सापर्टखा।